गासैखौबो गावबा गाव बडिखौ एसे देखायनो थिननाय जाबाय सोरनियाबा ओंखाराखैबा जानाय थावखौ एसे मोजाङै फोनबाव बांसिन ओंखारबावगोन गिबियावनो दङ बिखानि बडि देखायनांगौ बिखानि मानसिखौला खाथियाव बासिनो खदिन दोननो आंगा ओइ दिबा गैयालै किनो होनांगो पागल हो गए डेंजर के सब नहीं बना रही बा ओए बोल मना करी पांच में बोल चलो बिल्कुल मेंस में का कीजिए गया आथिं आदै देखाय आथिं आदैखौ आथिंनि आदै